फुटबल अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव SNB स्टेडियामाव पर्बतजरा जोलुर एसोसिएशननि बानजायनायाव फैगौ 5 नभेम्बरनिफ्राय 7 साननि हाबाफारि लानानै आसाम फुटबल प्रिमियार लीग खुंफुंनो साखाफारा जाबाय आरो गिबि गेलेनाया जागोन खोरोमदाव FC भार्सेस 11 स्टार FC जों जागोन होननानै पर्बतजरा जिल्ला जोलुर एसोसिएशननि नेहाथारि त्रिबेन सांमाजों लोगोसे मावफुं आफादगिरि अंकुर ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायदों दि जाहाथे बयबो लोब लोब बाहागो लानानै खेलाखौ मेहेरगोनां खालामो, बेखौनो साफ्रोमबो जोलुर अनसायगिरि रायजो राजाफोरखौ खावलायहरो। गिबियाव खौरांगिरि नोंथांमोननिसिम साबायखर जासिनाय जाबाय। लोगोसे गासै फुटबलखौ मोजां मोनग्रा एबा जोलुरखौ मोजां मोनग्रा गासै रायजो राजानिसिम साबायखर जासिनाय जाबाय। आं मोनसे बाथ्राखौ फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनोदि फैगौ नभेम्बर दाननि 5 अक्ट'आव एबा 2023 देग्लायहाय काजिगाव SNB स्टेडियामाव माने स्टेट लेभेलनि आसामनि स्टेट लेभेलनि आसाम स्टेट प्रिमियार लीग जानो थांगासिनो दं। बेखौ जों खुब गोसो गुदुङै जोंनि पर्बतजरा जिल्ला क्रिया हन्थाया जों बेखौ बरायदों। पर्बतजरा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएसना बेखौ बरायदों। दा जों आसा खालामदों गासै रायजो राजाया जोंखौ थुलुंगा होगोन, बयबो खौसेयै बाहागो लागोन आरो आसाम स्टेट प्रिमियार लीगखौ माने जाफुंसारगोन बेखिनिखौ खावलायदों। आरो बेनिफ्राय जों फैबाय थानाय हाबाफारिखौ लानानै जों सावरायलांबाय थागोन। दिनै जों साब कमिटिखौ जों दाबाय आरो बे साब कमिटिनि दारै जों सोरखौ बबे जायगायाव जों बिबान होनांगौ बेखिनिखौ जों खालामजोबनो हाबाय। आगोलाव जे जोंनि मोनसे पर्बतजरा FC दंमोन, गासैबो दायथ'खौ बे पर्बतजरा FC आनो लागोन। बेजों लोगोसे साब कमिटि दं। बिनि थाखाय जों बेबायदि प्रिपेरेसन खालामनाय जादों। बेबायदि समाव जों बेबायदिनो आरोबाव जों सावरायलांबाय थागोन, रायज्लायलांबाय थागोन। खाथिनिफ्राय खाथि जुदि फैयोब्ला जों आरोबाव माखासे मावनो गोनां हाबाफारिखौ जों मावनो लाबावगोन। दा आं बेखौनो गासै पर्बतजरा ओनसोलनि आइ आफा रायजो राजाखौ एबा जोलुरखौ मोजां मोनग्रा गासै रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायगोन जे बयबो जाहाथे माने गोसो गुदुङै फैनानै बाहागो लाफैयो आरो बे मोनसे जोंनि मोनसे एन्टारटेनमेन्ट, बेखौ रंजानायनि जाहाथे खाबुखौ लायो। गेलेनायखौ जाहाथे बयबो थुलुंगा होयो आरो जोंनि ओनसोलनि गथ' गथायफ्रा बे गेलेनायनि गेजेरजों ASPनि गेजेरजों जाहाथे फुटबल गेलेनाय एबा जोलुर गेलेनायनि माने थुलुंगानायखौ मोननो हायो आरोखि। बेखिनिखौ आं बुंदों। बाथ्राखौ जों सावरायदों माने आसाम फुटबल एसोसिएसना जुदि पारमिट होयोबा जों टिकेटनि बेब'स्थाखौ खालामगोन। दासिम जों बेखौ फाइनाल खालामनो हायाखै, माने बेसेबां लानाय जागोन बेखिनिखौ जों दासिम थि खालामनो हाथ'वाखै। बेखौ जों आसाम फुटबल एसोसिएसनजों सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ खालामनाय जागोन। पर्बतजरा हालामनि फुटबल अनसायगिरि रायजो राजाफोर माबाफोर खावलायगोन नामा बे फुटबलखौ नायफैनो थाखाय? आं बेखौनो खावलायगोन जे जिहेथु बेबायदि गिदिरथार खेलाया माने आसाम स्टेट फुटबल प्रिमियार लीग बा आसाम स्टेट प्रिमियार लीगआ जे देग्लायसो गिबि जाजेनदों आरो बिनि गिबि खेलायानो देग्लाय जोंनि पर्बतजरायावबो जागोन आरो बेयो SN ब्रह्म स्टेडियाम एबा शैलेन्द्रनाथ ब्रह्म स्टेडियामाव जागोन। आरो बेनिखायनो जों गासै पर्बतजरा ओनसोलनि आइ आफा रायजो राजाखौ जोलुरखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ जोङो गोसो गुदुङै खावलायगोन जाहाथे बयबो फैनानै नायफैयो आरो जोंखौ मावगिरि बिथांमोनखौ বা মাवটি বিতাंमोनखौ थुलुंगा होयो। बेखिनि। নমস্কাৰ। পোনপ্ৰথমে মই আপোনালোক নিউজ চেনেল সকলোলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা থাকিল। তো যি কি নহওক মই আপোনালোকৰ নিউজ চেনেলৰ যোগেদি মই আমাৰ पर्बतजरा অঞ্চলস্থ ৰাইজলৈ মই নিবেদন বা আবেদন জনাব বিচাৰিছোঁ যে আগন্তুক 5 তাৰিখৰ পৰা আমাৰ पर्बतজৰাত যেটো হ'বলগীয়া আসাম ষ্টেট প্ৰিমিয়াৰ লীগ আমাৰ অনুষ্ঠিত হ'ব আৰু আমাৰ প্ৰথম খেলখন 5 তাৰিখত অনুষ্ঠিত হ'ব। 5 তাৰিখত আমাৰ খেল হ'ব খৰমদাও FC ভাৰ্চেছ 11 ষ্টাৰ FC বঙাইগাঁও। তো এজ পাৰ মানে আসাম ষ্টেট আমাৰ যেটো মানে স্পৰ্টছ আসাম ফুটবল স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যন আছে, সেই আসাম ফুটবল স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যনৰ নিৰ্দেশ মৰ্মে আমাৰ ইয়াত আমি খেল অনুষ্ঠিত কৰাৰ কাৰণে পাৰমিশ্যন পাইছোঁ। এইটো অলৰেডি আমাৰ মানে ফিক্সাৰ চিট ওলাই গৈছে। মানে প্ৰথম খেলটো আমাৰ 5 তাৰিখত হ'ব। তাৰপিছত যেটো খেল এইটো হ'ব আমাৰ 8 তাৰিখত, তাৰপিছত 14 তাৰিখ, তাৰপিছত 20 তাৰিখ আৰু 22, 25 আৰু 28 নৱেম্বৰ। মুঠতে আমাৰ 7টা খেল হ'ব। তো আপোনালোকৰ এই নিউজ চেনেলৰ যোগেদি মই সমূহ पर्बतজৰাৰ ফুটবল প্ৰেমী ৰাইজক মই নিবেদন জনাব বিচাৰিছোঁ যাতে সকলোৱে
জাতি ধৰ্ম বৰ্ণ নিৰ্বিশেষে বা কোনো তেনেকুৱা মানে পলিটিকেলি কিবা নাভাবাকৈ যাতে আমাৰ এই খেলখনত সকলোৱে আহে, সকলোৱে সহায় সহযোগিতা কৰে, আহি পেলাই যাতে আমি এই খেলখন যাতে সকলোৱে মিলা প্ৰীতিৰে যাতে আমি সাফল্যমণ্ডিত কৰি তুলিব পাৰোঁ, তাৰ কাৰণে পৰ্বতজোৰা জিলা ক্ৰীড়া সন্থাৰ তৰফৰ পৰা মই সমূহ পৰ্বতজোৰাবাসী ৰাইজক মই মানে অনুৰোধ জনাইছোঁ। তো এতিয়া অলৰেডি আমাৰ এইখন খেল পৰিচালনা কৰাৰ কাৰণে যিবিলাক আমাৰ সাব কমিটিৰ প্ৰয়োজন আছে, গোটেই সাব কমিটিখিনি আজি এই মিটিঙৰ জৰিয়তে আমি অলৰেডি মানে বনালোঁ। আমাৰ যেনেকৈ সাব কমিটিবিলাক লাগে, আমাৰ গ্ৰাউণ্ড সাব কমিটিৰ পৰা আৰম্ভ কৰি ৰিকমেণ্ডেশ্যন সাব কমিটি, ফুডিং সাব কমিটি, তেনেকৈ যিমান সাব কমিটি লাগে অলৰেডি আমি বনালোঁ। আৰু আমাৰ যিহেতু আমাৰ 7টা মেচ যিহেতু অৰ্গেনাইজ কৰিম, এই 7টা মেচ অৰ্গেনাইজ কৰাত আমাৰ পৰ্বতজোৰা জিলা ক্ৰীড়া সন্থাই উদ্যোগ লৈছে আৰু আমাৰ সহযোগ কৰিব আমাৰ পৰ্বতজোৰা ফুটবল ক্লাবে। আৰু আমাৰ ইয়াত যিমান এফিলিয়েটেড ক্লাব আছে সকলোৱে আমাক সহযোগ কৰিব বুলি মই আশাবাদী। তো এইখিনিয়ে মই আপোনালোকৰ ওচৰত মই অৱগত কৰিলোঁ। ধন্যবাদ।